खुलुमबाय रायजोफोर, दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय, सासे सिख्लानि सोमोनांथाव थैनाया जरहाट जिल्लायाव बयखौबो सोमोनांहोदों। न'निफ्राय शपिं खालामनो थांनाय सिख्लाया माबोरै थैखो? बेयो दाबो मोनसे गिदिर सोंलु, जेराव नखराव दावराव-दावसि। नखरनि सुबुंफ्रा फोरमायनाय बायदिब्ला बेयो मोनसे बुथारनाय जाथाय। पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायदों, नाथाय हिन्जावसानि थैनायनि गुमुरखौ दासिमबो सोराङाव लाबोनो हायाखै। बे जाथाया थारैनो उदांस्रि सानखालिनो जादोंमोन। जाथायनि बायदिब्ला हिन्जावसाया थांनाय माखासे समनिफ्रायनो दाह'टियायाव थानाय गावनि बिमानैनि न'आव दंमोन। नाथाय बै दिनखालि हिन्जावसानियाव गोबां फन कल फैदोंमोन। कलआ गोबां गुबुन गुबुन नम्बरजों फैदोंमोन। बेनि उनाव सासे सिख्लाया बिखौ बिमानि न'आव लानानै फैदोंमोन। बेनि उनाव हिन्जावसाया बिमानिफ्राय माखासे रां लानानै ड्रेस बायनो थाखाय जरहाट टाउनाव थांगोन होनना बुंदोंमोन। बिमाया हरनि 8:30 रिंगासोआव हिन्जावसाखौ लिंहरदोंमोन। अब्ला हिन्जावसाया न'आव फैगासिनो होनना बुंदोंमोन। नाथाय गोबाव सम बारलांनायनि उनावबो हिन्जावसाया न' फारसे फैफिनाखैमोन। उनाव हरनि 11 रिंगायाव सासे लाइमोना नखरनि सुबुंफोरनो फन खालामनानै हिन्जावसानि हालोदा गोब्राब जादों होनना फोरमायो आरो लाइमोनखौ जरहाट मेडिकेल कलेजाव थिसननाय जादोंमोन। अब्ला गुबुन मोनसे फन नम्बरनिफ्राय सासे सिख्लाया फन खालामदोंमोन। बेराफारसेथिं नखरनि सुबुंफ्रा देहा फाहामसालिसिम सहैनायनि सिगांनो हिन्जावसाया जिउ गोमायो। नाथाय जाय हिन्जावसाखौ देहा फाहामसालिसिम लानानै फैदोंमोन, बिसोर खारखोमालाङो होनना रिपर्टआव फोरमायदों। फिलिपिन्स हादोरनि गंसे फरायसालियाव सासे फरायसाया गुबुन सासे फरायसाखौ गुलि गावो आरो गावनि जिउखौ फोजोबना लायो। गुलि गावनायाव सानै सिकिउरिटि गार्ड आरो गासै 9 सुबुङा जोखोम जादों। बे जाथाया फिलिपिन्सनि जाम्ब'आंगा नोगोरनि एटेनिय' डि जाम्ब'आंगा इउनिभार्सिटियाव जायो। जाय जाथाया हादोराव गोबां गोसारदों आरो सावरायजागासिनो थानायखौ नुनो मोन्दों। दुलाराय बर' फरायसा आफादनि मिशन हम रेस्किउ एन्ड रेस्ट'र हाबाफारिया दिनै 4थि सानाव आगान होबाय। बे सानखौ मावफुंनो थांनायनि सिगां दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार आरजखौ जागायनानै हानजानि रिपर्ट लायो। दिनैनि हाबाफारियाव रदयपक्री पातरगावनि रायजो राजाफोरा एबसुनि दैबानाजों सिलिंखार जाजानाय नखरफोराव खामानि मावनायफोरखौ मोजां मोननानै हानाय बादि मिरु एबसुनि मानाव गेदेर आफादगिरि खोरोमदाव औवारी, लोगो आफादगिरि उमेश दैमारी आरो गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी बिथांमोनखौ जर'खायै बरायदों। थाबैनो एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारीया उदां अख्राङाव फैनायनि लामायाव बाथ्राखौ बुंदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै हान्जाया, जेराव थांनाय बावैसो सान सिगाङाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव माखासे आफादनि सोद्रोमाफोर आरो इउपिपिएलनि एमपि बिथांमोना बुंथिदों, जेराव इउनियन मिनिस्टार अफ स्टेट हम एफेयार्स जों दैदेननाय मोनसे थान्दै हान्जा लानानै सावरायनाय जायो। जों मिथिगौ बयबो रन्जन दैमारीया मोनसे समाव आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय हारिनि रैखाथिनि थाखाय बर'नि हाथियार लाग्रा आफाद जोनोम होनानै गोबाव सम सोरखारनि हेंथायै दावहा नांबोनाय बयजोंबो मोजां मोनजाग्रा रन्जन दैमारी बिथाङा दासिमबो जोबथेसालियाव दं। सिबिआइ केसजों एक्टिभ जानानै थानायनि जाहोनाव बिथांजों लोगोसे माखासे बारग' एनडिबि केडारफोराबो जेलावनो दासिमबो दं। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2026 मायथाइनि सुप्रिम कर्टनि गोदान हियारिंनि तारिखआ फिन फोसावजायाखै। आसा खालामो थाबैनो जेन बिथांनि हियारिंनि कालारा फोसावजायो आरो बिथांनि हियारिंआ मोजां फिथाइ थायो। उकिलफोरनि सम मोननाय आरो गुबुन गुबुन आयेनारि जाहोनफोरनि थाखाय बिथांनि हियारिंआ दोनथ'जागासिनो। आसा खालामो थाबैनो जेन बिथांनि हियारिंआ फिन गोदान तारिखआ फोसावजाफिनो। बेराफारसेथिं बिथांनि गेदेमा बिनानाव अनजालि दैमारीनि नाजानाय आरो गोबां बारग' एनडिबिफोरनि गोख्रों नाजाबोबाय थानायजों गोबां खेब हियारिं जानानै थांदोंब्लाबो मोजां फिथाइ थायाखै, जेराव गोबां खेब हियारिं जानो गोनां समावनो उकिलफोरनि सम आरो खाबु होनो हायैनि जाहोनाव गेदेमा बिथांनि हियारिंआ आद्रा जानानै थागासिनो दं। माब्ला बिथांनि फिन हियारिंआ जाफिनगोन? माब्ला बिथाङा जोंनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव उदां अख्राङाव फैनो खाबु मोनगोन? बे बाथ्राखौ मख'नो गोनांबावदि बर'फोरनि थामथि गोरोबथा बिटिआर गोरोबथानि गेजेरजों एक्स एनडिबिफोरनि जेंना बारग' एनडिबिफोरखौ जेलनिफ्राय उदां लाबोनायनि दफाया दंमोन। थांनाय बावैसो सिगाङाव बिटिआर गोरोबथानि आद्रा थानाय दफाफोरखौ थाबैनो मावफुंलांनाय आयदाफोरखौ लानानै
एबा आयदाफोरखौ बिथा खालामनानै भारतनि मानगोनां इउनियन मिनिस्टार अफ स्टेट फर होम एफेयार्सनि मन्त्रि नित्यानन्द रायनि मासि लानानै दैदेननायाव गोदान दिल्लीनि बिथांनि मावख'नि न'आवनो मोनसे गोनांथार सावरायनाय जानानै थाङो। बे सावरायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मानाव गेदेर आफादगिरि धोरोमदाव औवारिजों लोगोसे गाहाय नेहाथारि कनेन्द्र बसुमतारी, नेहाथारि आनन्द दैमारी, खौसे बर' सुबुं आफाद थामहिनबा UBPOनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी, गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्म, बारग' NDB वेलफेयार एस'सिएशननिफ्राय रुजुग्रा मोसाहारि, दानसोरां नार्जारी एन अखाहादै बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। सावरायनायावनो रायजो सभानि मानगोनां MP आरो BTRनि सागानगिरि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। आरो बेयावनो BTRनि सागानगिरि बारग' लोगो आफादगिरि मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी, BTRनि सागानगिरिफोर रनजित बसुमतारी, हम एफेयार्सनि जइन्ट सेक्रेटारि निरज कुमार बंसत IS बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। जानानै थांनाय बे सावरायनायाव BTR गोरोबथानि आद्रा थानाय दफाफोरखौ थि समाव सिमाजों लोगोसे आबुङै मावफुंनाय, BTRनि सिमाखौ बांहोनाय, गं 634 थालांनाय बर' गामिफोरखौ थाबैनो BTRआव सोसननाय बायदि बायदि आयदाफोरखौ लानानै सावरायनाय जादों। जोबथेसालियाव जोबजानानै दोनजानाय बारग' NDB सोद्रोमाफोरखौ आयेनारि रेहाय होनाय आरो आबुङै फिन थांना थानायनि राहा होनाय बायदि दफाफोरखौ लानानै सावरायनाय जायो आरो बारग' NDBफोरखौ उदां खालामनांगौनि थाखाय बे ओंथिगोनां सावरायनाया जानानै थाङो। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय SSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्टस, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार संदान वान्टेड थैसाम अर बिमा बायदि बाजै हिर' अनसुलाफा थांखि गैयि समाज सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयि समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार संदान वान्टेड थैसाम अर बिमा बायदि बाजै हिर' अनसुलाफा थांखि गैयि समाज सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।